खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 1 एप्रिल 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ एप्रिल फुल्स डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो 1 एप्रिल खालि फालिनाय जायो। बे साना फेस्ला आरो फेस्लाफोरजों बुंफबनाय सान जानायनि अनगायैबो एप्रिल फुलनि साना सुबुं माहारिनि थाखाय गोथौसिन गोनांथि दं। बे साना बावैसोनि आरो सुबुं सोमोन्दोखौ फालियो जाय मोनसे समनि उनाव सोमजियो। एप्रिल फुल साना गोसोखांहोयोदि जों जोंनि जिउखौ मिनिनाय आरो रंजानायजों बुंफबना गारनांगौ। बेखौ जेसेबां हायो एसेबां रंजा। बेनि अनगायैबो फेस्ला आरो फेस्ला गेलेनाया मिनिनायल' नङा, नाथाय गोहोबो लाबोयो आरो जोंनि लोगोफोर आरो नखरजों समाजारि सोमोन्दोबो लाबोयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौनो इस्टार मानडे, नेचार डे आरो नेशनेल फान डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000039918 78822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।